भारत हादरनि थाखाय पुलवामायाव मुंख्लं जानाय बीर जोहोलाव मनेस्वर बसुमतारीनि थामथि मुंख्लं सान फालिदों। 2019 मायथाइनि 14 फेब्रुआरियाव दिनैनि गोथार सानावनो जम्मु काश्मीरनि पुलवामायाव पाकिस्तानी उदखारिफोरनि गाग्लोबनायाव भारतनि सा 44 CRPFनि बीर फाइकि जोहोलावफोरा मुंख्लं जानांदोंमोन। बिसोरनि गेजेरावनो आसामनिफ्राय 98 नं बेटालियननि हेड कनस्टेबल बीर जोहोलाव मनेस्वर बसुमतारीयाबो मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बिदिनो दिनै बिथांनि गोसोखां मुंख्लं खाम्फायाव बोसोरफ्रोमबो बिबार बावनाय बायदियै देग्लायबो थामथि मुंख्लं सानखौ बिथांनि नखरनि सुबुंफोरजों लोगोसे गामिनि गोबां रायजो राजाफोरा बाथौ आरज गाबनानै बिथांनि जिउमानि अराय गोजोननि थाखाय आरज गाबो आरो बिबार बावो। बिथांमोनजों लोगोसे रेड हर्न तामुलपुर डिभिजननि फाइकि हानजानि हेड कनस्टेबलआ मुंख्लं मनेस्वर बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो। बेराफारसेथिं तामुलपुर जिल्लानि कलबारि गोजौ फरायसालियावबो BTC सोरखारा लुना होनाय मनेस्वर बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव नखरनि गासै सोद्रोमाफोरजों लोगोसे फोरोंगिरि आरो फरायसाफोरा बिबार बावनानै खुलुमो। बसुमतारीनि जि थामथि मुंख्लं सान बेखौ जोङो दिनै जोंनि नखरनिफ्राय फुंनि आरज गाबनानै आफा आनान गसाइनाव आरज गाबदों जोङो जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो आरो इयुनाव बेफोरबायदि जाहाथे जाथाया आरोबाव जाबावला बेखौ जोङो आफा आनान गसाइनाव आरज गाबदों आरो बिथांनि जि मुसुखा बेखौ नुनानै जाहाथे इयुनाव जोंनि जेनेरेसनफ्रा जाहाथे भारत हादरखौ सिबिनो थुलुंगा मोनो बेनि थाखाय जोङो नखरनिफ्राय बे मुसुखाखौ जेसेबां हायो एसेबां मोजाङै लाखिनो जोङो नाजाबोदों आरो फैबाय थानाय समसिम जेसेबांसिम जों हागोन एसेबांसिम जोङो बेखौ मोजाङै लाखिनो थाखाय नाजाबोगोन आरो इयुनावबो जोङो बिथांनि जि थैनाय सान बेखौ अराय गोजोरथि लाखिनो थाखाय जोंनि नखरनिफ्राय जोङो अराय सम नाजाबोगोन आरो मोनसे खोथाखौ जोङो खोब माने गोजोननाय मोनदों जे BTC सरकारा मोनसे बिथांनि मुङाव मुसुखा बानायदों आरो बे मुसुखाखौ तामुलपुर जिल्लानि कलबारि गोजौ फरायसालियाव गायसनदों आरो बेखौ जोङो सोब गोजोननाय मोनदों जाहाथे बेखौ इयुनाव BTC सरकारा जिहेतु गायसनबाय बे हिसाबै बेखौ जाहाथे सरकारनिफ्रायबो जाहाथे बेखौ फालिनो नाजायो जोंनि नखरनिफ्रायथ' जोङो अरायसम फालिखागोन आरो बेखौ BTC सरकाराबो जाहाथे जिहेतु सरकारानो बेखौ बानायदों बे हिसाबै बिथांमोनाबो जाहाथे बेखौ 14 फेब्रुआरि
बिथांनि जि मुंख्लं सान बेखौ जाहाथे जेराव मुसुखा बानायदों बेवहाय जाहाथे BTC सरकारनिफ्रायबो फालिलांबाय थायो बेखौ जोङो होनाय थाबाय। बे मुंख्लं सानाव जोंनि खाथिनिनो गिरुवा आर्मि केम्पनिफ्राय बिथांमोननि अफिसार बिथाङा फैनानै जोंनि न'नि जि मुसुखा बेवहाय बिबार बावफैदों। जों बिथांमोनखौबो न'खरनिफ्राय साबायखर होदों जे दिनै फायखि हान्जायाबो बिथांखौ बावनानै थाङाखै आरो गोबां सुबुंफोरा खबर लाफैदों। बेनि थाखाय जोङो न'खरा जोबोर गोजोननाय मोनदों जे जोंखौ दिनैसिमबो बावाखै बा जोंनि दुखु समावबो बयबो जोंजों खौसेयै गसंफादों। बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनदों जों न'खरनि जानानै।